गहपुर लावदांगि बेवहाय गुदि बाथौ धोरोमनि 10 बोसोर सोलिनाय जथुममोन बावहाय आङो सासे जर'खा आलासि हिसाबै लेंहरजादोंमोन नाथाय गाहाय आलासि फैयैयाव आं गाहाय आलासि बिबान होनानै गाहाय आलासि हिसाबै आङो बिबुंथि आङो लाखिनाय जाहैबाय जायखि जाया फैनानै खोब गोजोननाय मोनदों आरो मा रादाब होनांगौ होनोबा रायजो राजानो बेखौ बुंनांगोन जे बर' हारिनि गुदि धोरोमाथ' बाथौ धोरोमानो समनि फाखनाव जोङो जानो हागौ गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांबाय माखासे बर'फ्रा नाथाय सानफिनना नायनाया मोजां गावनि आंगोथि गावनि गुदिखौ गारनानै जों जेबो जाया ओंखायनो आंनि खावलायनायाबो बे थागोन जा जोंनि बाथौ धोरोमाव गुदि बाथौ धोरोमाव माखासे थानो हागौ गाज्रि रिति आसार खान्थिफोर थानो हागौ नाथाय बेखौ गाज्रि होननानै नेवसिनायनि बाथ्रा फैनो नाङा जोङो गाज्रियाव थानानै गाज्रिखौ सोदांनानै बेखौ बोरै आजावजाथाव खालामफिननो हायो बा गनायथाव खालामनो हायो बेनिसो जों खामानि मावनांगौ आरो बे थांखिजों खामानि मावोबा आं सानो जोंनि माखासे जि खान्थिफोरखौ जों गनायनो हाया जादोंमोन जायखौ जोङो आजावनो हाया जादों बेफोरखौबो आजावजाथाव खालामहैनो जोङो हागोन रायलायनांगोन गले गले आरो सावरायनांगोन आरो जोङो दिनैनि गोदान मुगाजों खाब जाहोनानै जोंनि मावनो लानाय हाबाफारिनि सायाव जोङो जयै खौसे बोरै मावनो हायो बेखौबो जों साननांगोन आरो गुबैयैहाय धोरोमानो सुबुंखौ ज' बोनथुमना लाखिनाय खामानि मावो धोरोमनि गेजेरजों जों खौसे जानो हायो ओंखायनो धोरोमखौ बोरैहाय जोङो खौसेनि जि मोनसे नोजोर बे नोजोरखौ लाखिनानै धोरोम सिबिनायनि फारसेबो जों बोरै खौसेनि लामाखौ जों लानो हायो बेखौ बयहाबो साननानै सम सफैदों बा बिबान दंलायनाय साननानै जाय सैथोखौ जों मोनदांबाय आरो नंगुबै थारखौ मोनदांनाय उनावहाय माबा मोनसे गेना गोरोन्थि साननांगौ थागोन होननानै आं साना माने गासिबो रोखा जागोन नाथाय जेब्ला मोनथिनानै मोनथियै बायदि जायो जों गुबै सैथोखौ गनायलायनो थियारि जाया बावैसो जेंना नुजाथियो आरो सैथोखौ गनायनो थियारि नङै सुबुंफ्रानो जेंना सोरजियो ओंखायनो जोंनि सैथोखौ बुंनोबा बर'फोरनि गुदि धोरोमा मा होननानै बुङोबा थोंजोङै बयबो बुंगोन बेखौनो बाथौआ बर'नि गुदि धोरोम होननानै बयबो बेखौ थोंजोङै बुंगोन दा बे गुबै सैथोखौ मोनथिसेयावबो सोरबा सोरबाया भारतआ मोनसे धोरोम बासिलाय हादोर होननानै माबा मोनसे जाहोन दिन्थिनानै बिदि एरायलांनो नागिरनाय बेफोर माबाफोरखौ जों नुनो हागौ आरोखि आरो बिदि जानो नाङा बिदिया जानो नाङा मानोना बर'नि सिनायथि बर'नि जि मोनसे सोदोमस्रि बियो बाथौनि गेजेरजोंनो दिनैहाय सिनायथिखौ जों मोनबोदों आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि बर'नि जि मोनसे आसार खान्थि बा राव हारिमुनि बाथ्राखौ बुङोबाबो बा हारि थांनानै थानायनि इयुननि बाथ्राफोरखौ बुङोबाबो जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो हमथाना लाखिनो हानांगोन बावैसो साननि सिगां जिहेतु एक्सएनडिएफनि जिथु अनसुंथाइ दङमोन सरकारनि बेखौ लानानै बाक्सायाव मोनसे दावराव दावसि सोमजिनायखौ नुनो मोन्दों जिहेतु बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला गोबां मुंख्लंफोर दङमोन नाथाय सानैनिल' मुं फैदों होनदों बेयाव सोर माबाफोर खैसारफोर थानो हागौ बेयो मा जादों आं बे आयदायाव आं लोगोआव गैफाया सावरायनायाव गैया आङो ओंखायनो बिनि सायाव आङो रोखा बुंनोबो हानाय नङा बेवहाय मोजाङै गुदि मिथिया बिजौ मिथिया बाथ्राखौ बुङोबा बियो आंनि थाखाय मोजां जानाय नङा बाथ्राया बे नाजानाया दंगासिनो दङ आरो बे नाजानायनि गेजेरजों साफ्रोमनोबो मोनहोनो नाजानाया बे दङ आं मिथिनायाव बेखिनिखौ आं बुंनो हागोन आरो रावबो आद्रिथ' जानो नाङा जायफोरखौ मुंख्लंनि फारिलाइयाव सोसननो हाबाय मुंख्लं होननानै जाया मिथिजाखाबाय फोसावजाखांखाबाय बिसोरो जि अनसुंथाइ मोननांगौ दङ बे अनसुंथाइखौ मोनगोन थारैनो फोथायनाय दङ आरो सरकारखौ जोङो बोरैबो जोङो मोनहोनो हायो बा मोनहोनायनि खामानिखौसो जों मावनांगौ सरकारखौसो जों नारसिननांगौ बा सरकारनोसो जोङो नंगुबै बाथ्राखौ फोरमायनानै बेखेवना खोन्थानांगोन बे खामानिफोरखौ जोंनि माहारियारि आफाद बा जोंनि खुंथायाव थानाय सुबुंफ्रा मावनांगोन आरोखि मानो बेयो माबा मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिनो हायो बिनि रोखा माबाखौथ' आंथ' बुंनो हाया नाथाय जों नेनांगोन आरो नाजानाया दंगासिनो दङ नाजाबाय थादों आरो बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बेखौ माने फेस वाइस माने खोन्दो खोन्दोयै फोसावलांनो नाजानोसै आरो बेबायदिनो जोङो फोसावलांनानै थिग खालामसै होनना बुंदों नाथाय दानि जा फोसावखांनाय बेखौ लानानैथ' गोजोनथाव मालाबा जाया आरो बियो मोनसे 6 शेड्युल प्रभिजननि गेजेरजों जि मोनसे खुंथायखौ जों मोनदों बिटिआर बावहाय जोङो कन्टिगिउटिखौ मेइनटेन खालामनांगौ जायो दा कन्टिगिउटि गैयाथ' बियो मालाबा 6 शेड्युलनि माबाखौ प्रभिजनाव जे गोग्लैया बेखौ जोङो बुंनो हायो ओंखायनो बियो जाफुंनाया दङ नेनांगोन आरो जोङो
बावहाय दहाय आं एसे बिबुंथियावबो बुंदों जोंनि बे जेंनाफ्रा दाबो सुफुंजाजोबाखै आरो बे सुफुंजाजोबा आद्रा थानाय माखासे जेंनाफोरखौ मोजाङै सुफुंनांगौ जायोबा जोंनाव दिनै खौसेथिनि आंखालखौ जोङो रोखा खालामनो हानांगोन खौसेथिनि आंखालखौ जोङो रोखा खालामनो हायोबा बा जों खौसेथियाव फैनो हायोबा फैगासिनो थानाय जि बिसायख'थिफोर दङ फैगासिनो थानाय बे बिसायख'थिफ्राव जोङो सावरायनाय खाबु मोनो सरकारजों आरो सरकारा नागिरो बे समाव जोङो खाबु लानो हायो आरो जोंनो सुफुंनानै हो जों दङ जोंनो सुफुंना होआबा जोङो गोदान माबा मोनसे साननो गोनां जानो हागौ बुंनो नागिरदों जे सम आरो खाबुखौ नायनानै मावफुंनायखौ जागोन आरो दानि समावथ' बे टेकनिकखौ बे टेक्टिक्सखौ जों बाहायनोबो रोंनांसिगोन आरो थासारिया मा हालोदा मा बेजों जों खामानिखौ मावनानै सिगांलांनो गोनां जायो